जिसुआ गोथांनि दैमु। बेखौ लोंग्रा साफ्रोमबो गांबावनाय नंलिया। दैमुनि दैखौ लोङोब्ला जेरै गोजोननाय मोनो, बेबादिनो जिसुखौ लोङोब्ला जिउआव गोजोननाय मोनो। जिसुआ जोंनि मोदोमनि दै नङा, बेयो जोंनि आत्माखौ गोथाङै लाखिग्रा दै। बेखौ लोंनायानो जाहैबाय बेखौ फोथायनाय। बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो मोदोमजों लोगोसे जिउआवबो गोजोननाय मोनो। जिसुआ गोथार बाइबेलाव 4 बालाब 13-14 सिरियाव बेबायदि बुंदों, बे दैखौ लोंग्रा साफ्रोमहाबो गांफिनगोन, नाथाय आं बिनो होगोन दैखौ लोंनाय साफ्रोमबो जोबथाराजासे गांथारनाय नङा, नाथाय आं बिनो होगोन दैया बिनियाव जोबनो गैयि गोथांनि थाखाय बोहैग्रा दैमु जागोन। जिसुआ बुंदों जे गाव गोथांनि दैखौ होनो हायो आरो बे जिसुनि होनाय दैखौ जायफोर लोङो बिसोर आरो गांबावथारनाय नङा होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदों, नाथाय जोबनो गैयि गोथांनि थाखाय बोहैग्रा दैमु जागोन होननानै बुंदों। बिनि ओंथिया जाबाय नों बे दैखौ लोङोब्ला नोंनि आत्माया जोबथाराजासे थैथारनाय नङा, बेखौसो बुंनाय जादों। बे जिसु ख्रीष्टनि दैखौ लोंनाया जाहैबाय जिसु ख्रीष्टखौ इसोर होननानै फोथायनाय। नोंथाङा जिसु ख्रीष्टखौ इसोर होननानै फोथायनो हाबायब्ला नोंथांनि जिबनाव नोंथाङा जोबनो गैयि गोथांखौ मोनबाय, अब्ला नोंथाङा आत्मानि थैनांगौनिफ्राय बारग'नो हाबाय। हरथात थैनायनि उनाव नोरगआव थांनांगौनिफ्राय बासायजानायनि राहा लामाखौ नोंथाङा मोनबाय। जोङो सान्दुं गोसायाव गोजान लामा हान्थियोब्ला जोङो जोबोद मेङो आरो जेब्ला जोङो दैमुनि दै मोनलोङोब्ला जोङो देहाखौ थाजिम मोनो आरो गोजोनग्लायनाय मोनो। बेबादिनो जोंनि संसाराव थांनानै थानाय समाव प्रब्लेम समस्याफोरजों मोगा-मोगि जानानै मेंग्लियो एबा लेलायो। सोरबाया बेमारजों बुख्रेब जायो, थाखा फैसानि आंखालाव मेंग्लियो, सोरबाया धोन दौलत हास्थायनाय लुबैनायावनो गोजोननाय गैयि जानानै थायो। मोनफा समस्या जोबब्लाथाय गुबुन मोनसे समस्याया आरो जोंनि सिगाङाव नेनानै थायो। बेबादिनो मानसिया थैजासिम जिबनाव गोजोननायानो गैया। नाथाय बेबायदि अबस्थायाव नोंथाङा जिसु ख्रीष्टखौ फोथायोब्ला नोंथांनि जिबन, नोंथांनि मोदोमाव नोंथाङा गोजोनग्लायनायखौ मोननो हागोन आरो लोगोसेयै थैनायनि उनावबो नोंथाङा सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाहैनो हागोन। मानोना जिसु ख्रीष्टआ गावनो सोरगोआव थांनायनि लामा होननानै बयनिबो सिगाङाव बुंथिदों आरो बियो जोङो बाइबेलाव फरायोब्ला रोखायै मोननो हायो। जिसु ख्रीष्टआ सान्थिनि राजा। बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो देहा आरो जिउआव सान्थि मोनो। जिसु ख्रीष्टआ जेब्ला गाव संसाराव थैखांनानै सानथामनि उनाव सिखांफिननानै सोरगोआव थांफिनो, अब्ला बियो गावनि चेलाफोरखौ बुंलांदोंमोन, सान्थिखौ आं नोंसोरनो गालाङो, बे आंनि सान्थिखौ आं नोंसोरनो होयो। बे बाथ्राखौ गोथार बाइबेलनि 14 बालाबनि 27 सिरिखौ फरायब्लाथाय जों मोननो हायो। आरोबाव जेसाया बिजाबनि 9 बालाबनि 6 सिरियाव जों फरायलांब्लाथाय मोननो हायो जिसु ख्रीष्टआ सान्थिनि राजा होननानै। अब्ला दे जोङो बयबो जिसु ख्रीष्टखौ गावनि जिबनाव, गावनि मोदोमाव इसोर होननानै फोथायनायनि गेजेरजों जोङो सान्थिखौ नाजावनानै लानि। थैनायनि उनावबो सोरगो रायजोनि थाखाय जोङो बुथुमनानै लानि। बेखौ फोथायनानै
जोंनि न'खराव सान्थिखौ नाजावनि। जिसु खृष्ट होनाय दैखौ लोंनानै मोदोम आरो जिउआव गोजोनग्लायनाय लानि। आङो बारा गोबाव रायज्लायनो सानासै, बेखिनिखौ फोरमायनानैनो दोनथ'नो होननानै सानबाय। नाथाय दोनथ'नायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब बाटोनाव थुनानै बेल आइकनखौबो दाबायनानै होदो, जाहाथे नोंथांमोननो थाखाय गोदान गोदान भिडिअ' लाबोनो थुलुंगाखांनायखौ मोनबावनाय बायदि। एसेनोसै, गोजोन्थों, आमेन।